हेलौ लोगोफोर आं दायो दाराय सिंजानसे दाराया बिराद लावबायलै मानसिबो दारायखौ लानोबो हाया बिराद जोयो खस्थ' दार लानाया दा आं खानायखौ माबायदि मोनगोनथाय खानाया बारा रावखौदो दारायखौ नाथांसिनसै दा नै दाराय थिंगासिनो नै सासे मानसि थिंगासिनो नै Tadi itu pokok rata nang apa dengar ya? Aku tidak tahu mana itu, mana dia itu? Gede dong. Pokok itu tak, kontak. Dah betul. Gudung kan dong, gudung. Gudung kamu dah betul. Itu upload ko rin po. Ito po. No, horting ko mana pwede man. Mo dyan, mo. Oh, nunggu. Betul eh. Saya kita buat. Bisa? Thằng đấy không phải. Đi ra lại. Tayo hortinga tawon opo dengar do. Tayo biar pokora dabe pokora. Nih tayo pokora ke bonai beta dengar nih. Mawaji bonai ini. Mawaji bonai pokora ke. Sabi lah, sabi ya. Ah itu keyboard tuh. Soya. Jadi lo kayak ya. Chili, soya, vinegar सब लगा. जोङो जाखांनानै मानसि थांगोन ओइ मानसि थांगोन दाथ' जोङो थांनांसिगोन मानसि थांगोन दा जोङो मानसि थांनो जायो दा टाइमा बेसेबां जागोन अ फैसा फैनाय बाहुग्रायासै भिडिअ बनायसै ओइ किमान 100 फैसाखौनो बावगारलांदों फैसाखौनो बावगारलांदों दखानफोरा खैथायाव पासता 4टा बन्द करबो 5टा ब्लक दं मालाबा 4टानो मालाबा 5टानो ओइ ताब गैया जाहातासोनो दाथ' नै किमान टाइम होसै दा टाइमखौ नायाखै 4टा बाजिले आरो 4टा दायो 4टा जाबाय टाइमा दाथ' बैसो थांनांसिगोन एथ' दखान आपनाका सिपासे आपना নহয় मन নহয় মই ফেস হ'ব আৰু जे जोङो पकराखौ जाखांनानै दा हरथिंगानिफ्राय जोङो बैथिं दसे बेरायहैनो नागिरदों आरो जोङो दा बैथिं थांसै आरो गयाबिल माने बिदि माथिं थांजायो जों गयाबिल माने जायगाखौ नुवाखैना माथिं गयाबिलालाय थबाय थाना नुगोन ना आं मोजां नुवाखै लामाखौ बोरैबा आन्दायदों आरो माथिं थाङो दा नुलांगोन आरो बेखौ दा नायलांबानो जाबाय दा नुगोन बेफोरखौ जोङो लामाथिं थाबायलांनो नामायदों आरो बेरायनो नामायदों ओरैनो माबायदि मोजां जायगाफोरखौ आं मोजां
माथो सोरनिबा गारि बोराय नुदों दे गारियानो बोराय मालिकालाय माला गुलायगोन बोरमा दङ बा मासे साफालै लामायाबो साफा मालिकनि न'खराबो साफा माथो मालिकनि न'खराबो बापरे दे नै आरो बेबो नै वाव बेसे समायना मालिकनि न'खराबो बापरे मासे मोजां माहाजोनलै Tamam. बिराद दामान माहाजोन माथो मालिकालाय बापरे लामायाबो पाका गोजा आरो पाका